नैबे भिडिअनि गेजेरजों बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौहाय गिबियावनो जासिग्रोनाय थाबाय। दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोंनि जनता फरायसालिमायावहाय 8थि लाइमोन बिथुन बेखेवगोन। दा बे हाबाफारियावहाय जोंहा बर'फोरनिनो मुंदांखा थुनलाइ सिबियारि थुनलाइ लिरगिरि सार जनेल कुमार ब्रह्म, बे सारनि गेजेरजोंहाय जोंनि जनता फरायसालिमानि जेनाखि फोसावजानो गोनां 8थि लाइमोन बिथुन बे बिजाबखौहाय दिनै सारनि आखाइजों बेखेवनानैहाय फोसावगोन। दा बे भिडिअखौहाय आङो नोंथांमोननो खोन्थानो होननानैहाय आङो बे भिडिअखौहाय लानानै फैनाय जाबाय। भिडिअखौहाय नोंथांमोनहा मोजां मोनोब्ला अन्नानैहाय फारि फारि नायलांदो। लोगोसे भिडिअखौहाय मोजां मोनोब्ला नोंथांमोनहा आंनि थजेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ अन्नानैहाय साबस्क्राइब, लाइक, शेयार एन्ड कमेन्ट खालामना होदो लोगोफोर, जाहाथे नोंथांमोननि थुलुंगा मोननायजों आङो गोदान भिडिअ लानानैहाय फैबाय थानो हायो। आरो लोगोसे मोनसे खोथा, गिबि खेबनि थाखाय आङो जनेल कुमार ब्रह्म सारखौहाय आङो जनता फरायसालिमायावहाय लोगो मोनगोन। बिनि थाखायनो आङो गोसोआव बिराद हांखुर जाना दं सारखौहाय लोगो मोननो थाखाय। नोंथांमोनहाबो बे भिडिअनि गेजेरजों नायलांबानो जाबाय। लोगोफोर, प्रग्राम जागोन जायगा थांगासिनो दं जोङो। प्रग्रामाथ' गाहायावसो जागोन, गोजौ जायगा थाहैनो। लाइमोन बिथुन बेखेवनाय हाबाफारि प्रग्रामा जायैनि सिगां जोंहा मोनसे बेवहाय खबाम मिलु दान्थामारि इन्जुर लाइसि बेखौहाय बेखेवनानैहाय लाग्रोनो थाखाय थामथिम जाबाय। जोंनि जनता फरायसालिमानि बड' बिफाननि बिफान गाहाय डक्टर आदाराम बसुमतारी सारा बे हाबाफारिखौहाय बेखेवनानैहाय होग्रोबाय। लोगोसे बिनि उनावहाय जोङो जेनाखि दिनैनि जानो गोनां लाइमोन बिथुन बेखेवनाय हाबाफारि, बे हाबाफारियावहाय जोङो थांगोन। प्रग्राम जागोन जायगाया बेवहायनो नाय लोगोफोर। सोर सोर आवरायगोन खन्थाइया? मनिथा बोनाया आवरायगोन ना? बिदिन्था खन्थाइनि नाम। खन्थाइगिरिया नै नैबेनो। बर' फिसा नै मिस बिनिता बसुमतारी, पिजि फार्स्ट सेमिस्टार। खिथुआवहायसो 8थि लाइमोन बिथुन बेखेवनाय इनागुरेसन प्रग्राम, 8 इस्यु लाइमोन बिथुन एन्ड खन्थाइ आवरायनाय रेसिटेशन। बेखेवगिरि जनेल कुमार ब्रह्म, बर' थुनलाइगिरि दिहुनगिरि जनता फरायसालिमा बर' बिफान सेरफांगुरि, खालार 15 फेब्रुवारि, सम 11 रिंगा। दिनैनि जेनाखि गाहाय आलासि बे सारा सफैबायानो। नै लोगोफोर, बेनो जनेल कुमार ब्रह्म सारा नैबेनो। आंबो दिनैसो गिबि खेब नुजेनदों। फाइनालि थोंजोंहाय लाइमोन बिथुन बेखेवनाय हाबाफारि, बे हाबाफारिखौहाय जोंनि मानिजाथाव सिबिजाथाव जनेल कुमार ब्रह्म सार, बे सारनि आखाइजोंहाय बेखेवबायानो। दा नोंथांमोनहा बे सारनि आखाइजों बेखेवनाय बे हाबाफारिखौहाय नुगासिनो दं। नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय। आं बेखौहाय बे गुसुं भिडिअनि गेजेरजोंहाय आङो खोन्थानो थाखाय थामथिम जादों। नोंथांमोनहा बेखौहाय फारि फारि नायबानो जाबाय लोगोफोर। जेरै KDC 5 semester, जेरै MA 1st semester, जेरै MA 5 semester, MA 3rd, जेरै थेवबो बे कलेजनि फोरोंगिरि
फरायसुला फरायसुलि आंनिनो फिसा फिसौ बिसोरजों मोखां नुजाफैनो मोननानै आङो जोबोद मोजां मोनबाय। गोसो गोरबोआ मानोबा थैया एखेबारे उसाव बाराव ओरैबायदि आं मोनबाय। बयखौबो नायबाय आं जोंनि बे रामपुर सेरफांगुरि एरियानि दिनैबाव जथुम फैनाय फरायसुला फरायसुलि बिब' बिनानाव फिसौफोर फिसाफोर नोंसिनि मोखांखौ आं नायदों। गावदां गावदां समायना समायना थेजाल थेजाल थैयै उदै जाबोथानाय फरायसुला फरायसुलि फिसौफोर नोंसोरखौ सासेबो आं गाज्रि नुवाखिसै। महर मोखाङाव जोबोद मोजां नुफैबाय। गावबो मानोबा गोसोआ उसाव बादाव जाफाबाय। मा बुंगोन मा बुंनांगौ सानदों। जेखि जाया दिनैनि बे समायना आफादाव दान्दिसेनि थाखाय नुजानानै मेलखौ बेखेवनानै थांनाय बे कलेजनिनो प्रिन्सिपाल गोरायो आंनि असे फंबाय बायदि सुबुं बसुमतारी जेराव नुयो बावनो आंखौ हाथाइ बाजार लामा सामा खुलिबाय। आरोबाव आङो लोगो मोनफैबावबाय। सानफ्रामबो फन हरलायनानै डिस्टार्ब खालायलायबाय थाग्रा फंबाय आफादाव बेखौ आं बावनो हाया। आरो बेयाव आंनिनो फंबाय फंबाय बिन्दु बसुमतारी आरो बिनानावमोन कलेजआ प्रिन्सिपाल बिसोर गासैबो बिराद मोजां बाथ्रा। आं पेपाराव नायो टिभियाव नायो एमए परीक्षा बिए परीक्षा आरो हायार सेकेन्डारि परीक्षा बे जनता कलेजनि बर' डिपार्टमेन्टनिफ्राय गथ'खौ हाइएस्ट मार्क मोननानै पास जानो होननानै थायो। बेनिखायनो बाव थानाय प्रफेसर फंबायफोर फोरोंगिरि फंबायफोर बिथांमोनखौ आङो गोरबोनिफ्राय सानथ्र'हायै साबायखर जासिबाय। लोगोसे आंजों फैफादों सासे कर्मजरायाव दल संगठन दानानै थुलुंगागिरि स्कुल कलेज लुबोनायाव दिनै नायदो बर' मिडियाम जानायनि उनाव दिनै जोंहा बर' साहित्य एकाडेमिना 19 रल नम्बर बर'आ 24टाल' इन्डियाव लेंगुवेज दं। 8 शेड्युलाव 24टा 24 माने 24 बे लेंगुवेजआल' इन्डिया गभर्नमेन्टनि आफम फिसा बायदि दावदै बायदि खांनाय मोनसे राव। आरो बे साहित्य एकाडेमियाव जोंनि बर' रावनि थाखाय खौथि खौथि थाखा फैयो। आरो बे खौथि खौथि थाखाखौ लेखा साफायनाय माबा साफायनाय सोरबा जुदि लिरदोंब्ला सोरबा ट्रेन्सलेट खालामनोब्ला बे थाखाखौ बिसोर हरो। दा बे 8 शेड्युलाव जोंनि राव लोगो मोननाय लोगो असमिया बांलाजों फ्राय जों समान जायोब्ला अखा हाखांनायनि उनावहाय थानो हायै गरम जायो। न'थि लिं लिं लामाजों फैयोब्ला मोनफैगोन आंनि गोदान न'थि। आंनि गोदान न'थि आं। बे गुवार बुहुमाव सानानो हर हरानो सान आखायाव जलंगा थखन लाना मोदोमाव जिराब जिथाब जि गाननानै गिदिंबायो आं बे बुहुम बिखायाव नागिरो आं माइरं खेन्दासे आरो गरनैसो देना गावनि उदै आरो लोरबां जिउखौ फोलोमनो अराय जाग्रा आदार लामा दथायाव थाद' थाद' सानो आं इयुन जिउनि खोथा गुबुन सिखिरि मानसिफ्रा सोंखारियो आंखौ सोरबाबा होलाङो मोजोंसे अननाय बिबायारि आं बे मुलुगनि बिबायै बिबायै साना जेबोला सोनाब फैसालियाव दोबैलाङो अब्बोला गिदिंफिनो आं आखायाव जलंगा थखन लानानै बुहुमनि गासै दुखु दाहाखौ नेवसिना निजोम फायज्राब खुलिसिम। गोजोन्थों। भिडिअखौहाय नैबेखिनियावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर। गिबि खेबैहाय जोंनि बर'फोरनिनो मानिजाथाव सिबिजाथाव थुनलाइ सिबियारि जनिल कुमार ब्रह्म सारखौहाय गिबि खेबैहाय लोगो मोननानैहाय बिराद गोजोननाय मोन्दों। लोगोसे सारनि जेनाखि थुलुंगाखांहोनो हानाय बाथ्राफोरखौहाय बुंनानै बोसोन होनाय जोंनि गेजेराव बे बोसोनफोरा आंनि जिबनाव दं। सारनि बोसोनफोरखौहाय जिबनाव लानानैहाय हान्थिलांगोन।
दा बेनि थाखायनो आङो सारनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौहाय सारनिसिम जासिहरनाय थाबाय। मोजांथार थुलुंगाखांनो हानाय बाथ्राफोरनि गेजेरजोंहाय जोंनि गेजेरावहाय माखासे बोसोनफोरखौ लाबोनानैहाय फोरोंफैनायनि थाखाय। दा गासै नायगिरिफोरनिसिमबो आंनि थजेन बसुमतारी इउटुब चेनेलनिफ्राय फिन खनसेबाव गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनानैहाय आङो नोंथांमोनखौ खावलायो, नोंथांमोनहा आंनि थजेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ अननानै साबस्क्राइब, लाइक, शेयार एन्ड कमेन्ट खालामना होदो लोगोफोर। आरो नैबे भिडिअखौबो बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय लोगोफोर। बाय बाय।